खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सोदोब चेनेलाव गोसो गोथारै फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय रायजो राजाफोर आं दिनै दंफैयो गोबां गोजान एखेबारे चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिथोराव आरोना खालामाथि जायगा खाथिथिंजाय गामिया जाबाय दतमा होनना बुंदों निसिमा आन्सलिकनि सिङाव थानाय एबा खैला मैला बिसिडिसिनि सिङाव थानाय दतमा गामियाव आं दंफैयो नैबे जोंहा आदै एफब आरो एबा एनय बसुमतारीनि न'आवहाय बिथाङा गोबां गेदेर बेरामजों साग्लोबसारजाना दङ बेनो जाबाय केन्सार बुहुमाव देरसिन बेमार होननानै बुङो बेखौ नङा होमबा टिउमार केन्सार जाना दङ माने 2 इयार्स जाबाय होनदों 2 बोसोर जाबाय दा बिथांनि देहायाव बेबायदि जानाया माने बिथांखौ गोबां माने लोरबां आरो लोगोसे बिराद खहा खालामगासिनो दं न'खरखौ बिराद माने रां खरस खालामनायाव गोबां माने बिथांनि माने बेमारा माने खरस बाहायबाय दा बिथाङा फाहामबाबो एसे हामहांदोंमोन जाहैदों खिन्थु दा आरो बारा जाफिनबाय आरोना दा न'खराव माने फाइनेन्शियली प्रब्लेमनि थाखाय जोंनि बिएम सोदोब चेनेलखौ लेंहरदोंमोन बिनि थाखाय जों बेयाव फैदों दायो जोङो बेवहाय मादैजों आरो आदैयाथ' रायज्लायनो हाया जाहैदों बेवहाय माने आं मादैजों रायज्लायनोसै आरोना दा आं मादैनिफ्राय मोनथिनोसै जेनेबा माब्ला समनिफ्राय जादों मादै बेसेबां गोबाव जाखो ओरैनो बोसोरनै जाबाय बोसोरनै जाबायना दैज्लाङावनो जानाया बे फिसा जाजेनदोंमोन ओमफ्राय फिसा जाजेननानै देरलांबाय लासै लासै देरलांबाय ओमफ्राय बिदिनो जाहुरा मुलि होबाय खुस्रा खुस्रि बिदिनो राननायनि थुबाय मोननायनि थुलायबाय जाया जाबाय ओमफ्राय दा बिदिनो नायनानै बे डाक्टार गिदिरनाव लांनायनि माबा फैबाय आरो फैनायाव लांनायाव ओमफ्राय एसे आराम जाबायमोन लायो हामहांबायमोन रानबायमोनबो ओमफ्राय बे कर'ना बोथोरावनो थांनो मोनासैना एसेयावनो क्रसखौ लाजोब मोनासै बेहायनिफ्राय दा जाफिननाय जादों आरो बेबायदि जादों ओमफ्राय दा नै थाखा फैसायाबो गैला जाबायना ससेयाव लांनो माजों राहा दंबाय जोंलाय थाखायानो जोबथाबाय हायाबो जा एसे दंमोन हा गोदान लाहैदोंमोन डक्टरा मा बुंदों ओरैनो डक्टरालाय नै जोङो लांनो हायासैबा थांफिननो हायासैबा मा बुंनायखौलाय मा माबाबावनो जोंलाय थांफिननो हाबासोमोन बियो बुंफिननायखौ खोनागौमोन लांफिननो हायासै जोंहा थाखा फैसा जोबथाबायना गैलाना बे लांफिननो हायासै बिदि जादों आरो मानसिनि हालोदा जेनेबा मोदोमा सिगां बिदिमोन ना दा हामबाय दा हामबाय बिदिद्राय नङामोन ओंखामानो जानो हाला ना मास मोनसे बायदियानो जाबाय बे ओंखाम बायदिजों थांनानै थानाया दा ओमफ्राय दाबो जानो हाया दैखौबो बारा हायाना रायलायनोबो बारा हायाना हाथारा होमबा बेनिखौ आं दा रायलायहोखानो हानाय नंला ना नङा होमबा रायलायनो हानाय नङा माबायदि मोनोथाय आदैया सायोना बिराद सायोना ख्रेब सायोना दाउो हटेल उन्दुनो हाया ओरै जालाय उन्दुनांगौ सान्थिखा उन्दुनो हाया ओंखामाबो गन्थंजोंसो गजोबो दैबो लोंबाबो गन्थंजोंसो गयो हाबलाङानो बै नै मैया डाक्टारनाव एसे बैयाव आमथियाव लांनायाव एसे हाफुरना गोमोदैया एसे गबायना ओमफ्राय बे एसे ओंखामा जानो हादों माइदि ओमफ्राय दैयाबो एसे लोंनो हादों गन्थंथिं गनाया एसे खम जादों आरो गद्रायाखिसै माया बे दै लोंनाया ओंखाम माइदि लोंनाया गन्थंजों गफिनो औ बे थांलाना गारामाया साबाय बे गन्थंथिं गजोबो आरो सिंनिफ्राय ओंखाम जायोबा माने स्रो आलौजोबो नामा साजोबो सानायनि थाखायनो थाबथायोबो मन'बाबो थांला फंसे बाथ्रा दा जों भिडिअ बानायनाया जेनेबा जोङो अनसुंथाइ बिनायनि नङा होमबा आदैया हामगोन ना हामा बानायबा मानोथो हामा जानो बेलाय मोजां माबाबालाय सिकित्सा खालामबालाय हामगोन खोमा ओमफ्राय जों दाथ' लांनायनि माबायानो गैला नालाय थाखा फैसायानो जोब्बाय नालाय जों दा ओमफ्राय बिदिनो बिदा फंबाय जाथि खुरमायाबो बांद्राय गोनांबो नङा बिसोरबो गैया ओमफ्राय जोंनावबोथ' गैखाया जाखिनि हा गोदानाव लाहैदोंमोन जोङो न'आव हाल खदाल गैयिनि जा एसे गायनानै मोनजायो होननानै लाहैदोंमोन ओमफ्राय दा नै बेखौबो साफारानो 10 बिगासो जागौमोन बेखौ फाननानै बेजोंबो फोथांनो हायासै जों नायनो हायासै ओमफ्राय दा नै जोबनायगिरियाव फैबाय ओमफ्राय बे बिथायाल'सै माबाफोर बुंनो बे बिथाल'सै ओमफ्राय बेखिनि बिगासे ना बिगासे बायदि जागोनदां बे बिगासेल' आरोना ओमफ्राय दाथ' गैला नालाय जोब्बाय ओमफ्राय बेखौ फाननानैबो नायनानै आरो दाहार पानिबो लानांबायना जोङो नोंथांनि सोमोन्दो गोनां न'खर सुबुङा जोंखौ लेंहरनायाव जों बेयाव फैबाय रायजो राजाफोरा नोंथांखौ नायगासिनो दायो मा बुंगोन रायजो मारै होनदों जेनेबा रायजो राजाफोरा नोंखौ नायगोन नालाय दा नों रायजो राजानिसिम मा बुंनो सानदों रायजो राजानिफ्राय नोंसोरो एसे एनै सायज' बिनायनि माबा राहा लानायनि माबादोंमोन आरो आङो माने डनेसन डनेसन थाइसे थाइनै होनायनि आइ आफाफ्रा अननानै गोरिब धोनिखौ नुनानै अनसायगिरि माबा बिदोंमोन आरो दा बिनि थाखाय स' रायजो राजाफोर
नोंथांमोना मादैनिफ्राय खोनाखाबाय बेवहाय अखा हादों दै ओमफ्राय आं होमबाबो नै रायजो राजाफोर दंफायो ओमफ्राय बियो गामिनि नैबे गावबुरा दै ओमफ्राय अखा हाबाय होमबाबो जों बानायनोसै नङा होमबा आदै फंनैसो जेनेबा बिथांनि सायावहाय आदै एकब आरो एनयनि सायावहाय नामा मोननै जाबाय बिथांनिया दा सिगां आंनो बे मा होनो बिएम चेनेलनिफ्राय प्रकाश मानाम बसुमतारी नार्जारी दा नार्जारिया जोंनि निसिमा खैलामेला सिङाव थानाय दतमा गामियाव दिनै नुजाफैनो हादों आं बुहुत मोजां मोनदों आरो साबायखर बावदों सिगांनो बे चेनेलनिफ्राय दा जोंना नैबे फंबाया आजि 2 बोसोर जाबाय बियो केन्सार बेमारजों गोदोना थानाया आरो केन्सार बेमारजों गोदोना 2 बोसोर जाबाय लांदोंमोन गुवाहाटियाव लांनायालाय लांनानै मास मोनसे बादि दोनहैदों गुवाहाटि मेडिकेल केन्सार हस्पिटालाव मास मोनसेयानो जागोन दोनहैनानै सिगांनिया हामबायमोन मोजाङैनो ओमफ्राय बिनि उनाव कर'ना माबा जानानै माबा लांफिननांगौमोन चेकआपआव लांफिननांगौमोन कर'नानि बारायबायना चेकआपआव लांनो मोनासै लांनो मोनियाव दा आरो जाफिनदों आरो मोदोम बारायनाया बेसेबांसो गोबाव जाखो दा बारायफिननायाबो मास मोननै बायदि जाफिनबाय बारायफिननाया दा मोदोम बाराय नङाबा आवगोलाव हामजोब्बायमोन आरो स्लिमनो नुलामोनखौनो माबा नंलामोन आरो रेडिमेड जायाखै आरो ना माने सायाव मोजां नुबायमोन ओमफ्राय सिङावथ' रेडि थैनाय ना मानाय रेडि थैनायबो चेकआप थांफिनबा जागौमोन खोमा चेकआपबो थांनो मोनासै आरो मुलियाबो जानो मोनासै मुलि जाबाय थानोबा मोजां जागौमोन आरो एसेयावनो एसे एनै हा दंमोन बेखौ फानजोब्बाय सिगाङावनो फानजोबनानै उनाव चेकआपआव थांनो मोनासै चेकआपआव थाङा फैसा थाखा गैयिनि थाखाय चेकआपआव थांनो मोनासै दा मा खालायनो आङो दा आंनि साननाय बायदिबा दा आं लुबैनाय बायदिबा आं लुबैदों दा जोंहा एकब फंबायनिफ्राय जोंनि बिटिआर सरखार दानि जे जोंनि चिफ प्रमद बर' एबा जेसेबां जोंनि एमएलए एमसिफोरनिफ्राय आं बिटिआर सरखारनिफ्राय मोनबा आंनि एकब फंबायनिफ्राय एसे आङो अननानै दान हरजानो लुबैदों आरो बिथांनि थाखाय अननानै दा बे हा हुबो गैला फानजोब्बाय आरो सिगांनिफ्रायनो इसिबां नंखाया गरिबखा न'फ्रानो लुनो हाखायाखै गैखाया सिगांनिफ्रायनो गरिबखा गैखाया दा बेखायनो आङो जोंनि दानि गोदान सरखार बिटिआर सरखारनिफ्राय एसे अननानै अनसुंथाइ हरोबा आं मोजां मोनगौमोन दा सिबिया राहा गोमाबाय जेबो राहा गैला डाक्टराव लांफिनो बे नोंनि फंबाय बायदि जायो नङा होमबा फंबाय बायदि होनदों आं नायोब्ला नोंखौसो उन्दै नुयो खिन्थु बे बेमारनि थाखाय निद जाबाय नङा बे बेमारनि थाखायनो बिदि जालांबाय गासिबो हामख्रंलांबाय देहाया आवगोल मोजांमोन दा आजि 2 बोसोर गाहाम बेमार जानारा दा खमाव 3 मास जाबाय ओंखाम जानो हायिया जेबो जानो हायिया बिनि माइदि जौबाबो नै माइदियानो उल्थासो गन्थंजों फैयोबा जानो खोन्थादों मादैया ओमफ्राय मा नाम आदैना आदैना मा नाम आंना बाबु बसुमतारी ओमफ्राय आङो नोंसोरबो एसे अननानै जेनेबा माबायदि नुदों हालोदखौ बेसेबां गोबावनिफ्राय नुनायनि बेबो बे बोसोरनियानो बे राहाखौ दा बे गावबुराया जे बुंलांदों बेखौनो नाजानानै सरकार गोदाना हरथों रायजो राजाफोर माने जों सफैबाय आरोना बिराद बिथोराव दै एकदम बिराद बिथोर जों बाइक ससे माने सालायबोलायनांबाय गारिखौ बेयाव दोनबोबाय अखाबो हादों रायजो राजाफोरबो गोबां दङ बेवहाय गोबां दङ स' आं माने लुबैदों बेवहाय माने नोंथांमोना जि हायो बे आदै एकब एबा एनय बसुमतारीया जि बेमारजों साग्लोबसारजादों बेखौ फाहामनो थाखाय अनसुंथाइ हरो आरो आंबो नोंथांमोनखौ बेवहाय जि हायो रायजो राजाफ्रा हरनायजों लोगोसे गामिनि रायजो राजाफ्राबो जि हायो डनेसन होलायलायदो जालायगोन दे नांलायलाया ओमफ्राय बिनि गेजेराव नोंथांमोना जुदि हायोब्ला आरोना आं बेखौ एकाउन्टखौ डिसक्रिपसनाव आरो स्क्रिनाव होनानै होगोन रायजो राजाफोर आरो फन नाम्बारखौ होनानै होगोन आङो आरो न'खरनि सोरबाफोर दंबावो नामाथाय बिहामजोजों आं रायलायगौमोन एसे स' नैबे आदै एकबनि एबा एनय बसुमतारीनि माने बिहामजो बेयाव दङ जों बिहामजोजों एसे रायज्लायनि माबायदि बेमारा माने नों एसेबादि मोननाया जेनेबा गोबाव जाबाय एसे नायनायाबो गोबावै नायबाय जानायखौ माबायदि जानायाबो जानो हाया गन्थंजों गफिनो गासिबो आच्छा ओमफ्राय आरो बिनि गेजेराव मबाइल नाम्बारफोर जुदि रायजो राजाफ्रा सोरबाफोर डनेसन हरनो नागिरदों बा अनसुंथाइ हरनो नागिरदों नाम्बारफोर बियो अब्ला बिनि थाखाय नाम्बार गोसो दं नामा दङ नाम्बारखौ 809956 माबायना अके आं स्क्रिन 66355290247 663552905 ओमफ्राय 290247 आरो बिनि गेजेराव नोंनि नामा मा नाम
सन्जिखा बसुमतारी सन्जिथा ओमफ्राय नोंसा न'खराव साबेसे दं गासै बिबोनांफोर 3 दं ओमफ्राय आइ आफा आं ओमफ्राय हौवा जोंनि गासै टटेल बेसेबां जाखो बिबोनांफोर 3 बा 6 जन ओमफ्राय 6 जन जाबाय आं रायजो राजाफोर बेनो बिथांनि बिहामजोजों जों रायज्लायबाय ओमफ्राय बिनि गेजेराव नोंथांमोननिसिम बेखौनो जों बिराद गोजाननिफ्राय खस्थ' खालामना फैदों आरोना बेनो माने बेवहाय आं नोंथांमोनखौ मोनसेल' रिक्वेस्ट खालामो जेसेबांखिनि बिएम सोदोब चेनेलनि साबस्क्राइबार दङ नोंथांमोना जुदि डनेसन होनो हायाब्लाबो अन्नानै बे चेनेलखौ शेयार खालामना होबानो जाबाय आङो ना मादैसिम खेबसे थांबावनोसै माने जोंनि बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेसननि दाख्लै कालेक्सन खालामनायनिफ्राय एसे माने आग्लायदोंमोन जों माने साफा न'खराव थांनानै बिदि माबानायाव एसे होबोयो आरोना होदों आरोना आखायाव थानायखौ ओमफ्राय बेनिफ्रायनो आं बेखौ होनानै होबाय आरोना जे हायो माने जोङो ना मोनसे सासेल' मानसिनियाव नङा नालाय जों गासिबो बिटिआरावनो बा आसामावनो जिखिनि जों हायो बेखौ नाजादों नालाय जोंनिफ्राय बे अननायखौ एसे लादो जों हायोब्लाथ' जों माने फुरा बेफोरबायदिखौ नाजागौमोन आरोना बा बिनि थाखायनो जों बेयाव फैबाय नङा होमबा नोंथांमोननि हांख्रायनायावबो स' रायजो राजाफ्रा अननानै बेखौ एसे मदद खालामनो नाजादो नैबे आदैखौ आदै औ आसा खालामो इसोरा नोंनि बे बेमारखौ थाबैनो सोखाथों आरो लोगोसे रायजो राजाफ्राबो अननानै एसे डनेसन होनानै नोंथांनि बेमारखौ नायनो थाखाय हस्पिटालसिम लांनो थाखाय बेखौ सोखानो थाखाय डनेसन हरथों आं बेखौबो रायजो राजाफोरनिसिम एकदम मिजिंथिबाय रायजो राजाफ्रा अननानै बे आदैनि हालोदखौ नायबानो जाबाय आदैया माबायदि हालोदाव दं आरो दायो माने गाराया बुगासिनो दं माने ओरैबायदि माने आरो खान्थिबो बे माबायो नामा खान्थि जिरिथ'वाखै बे माबाखौ गब्लंथोंना होदोंमोन फारुखि एरखांथोंनानै मा फारुखि आच्छा बेखौ सेर जायो नामा खायफुनो हायोबालाय सेर जायो मैया बे डक्टरनाव एसे हाफुनाव गोमोदैया सिदावलायदों आच्छा होमबा बे माबाफिनबाय नायो एसे दुख्रांफिनबाय ओमफ्राय बेनो दावरदावफिनबाय आच्छा स' होमबा बेनि गेजेरावहाय होमबा बेखौ माने बेखौ अपारेसन खालामबा बे खान्थायाव गजोबगोन आरो ना गगोनदां ना गगोन बायदि आरो ना ट्राइ खालामजागोन होनबा गोरा ओमफ्राय नैबे रानबाय मैया लोथो मोनना नैबे दाबो गोरा एसे लोथोबावनाय आच्छा बे माबा थानायखायनो बे थानो सुख गैया एम्फौ बायदि अरदावबाय थाय ख्राब उन्दुनो सुख गैला जानो सुख गैलाना बियो असान्थि जाबाय थांलाय नुबाय खम खस्थ' मोनो बे आदैया खस्थ' ना गावनो खस्थ' मोना ना जोंनो खस्थ' मोना उन्दुग्राया उन्दुनो अखा थब्लं निसा गैया माबा थोर मावजोबलायो बे जानोबो गैलाना उदैयाव जेबो गैला गसंबो हाला थाबायनोबो हाला मानसियानो बिराद लोरबां जाबाय थोर मावजोबथारबाय नै दहाय माबानि बे हाराफ्राबो नुजालायबायना सेलाइन होनो नागिरदोंमोन गावनि सक्तिनि बे सानायजों हायासैना लानो दोनस'नांबाय फैथ'वासै सागाबा होसिगोन होननानै आं इसोरनियाव बेखौनो आर'ज गाबज्रियो थाबै बिथांनि बे बेमारा सोखाजाथों रायजो राजाफ्रा जि हायो एसे अनसुंथाइ होलांदो आरो बिनि गेजेराव जायफोर भिउवार्स बिथांमोनाबो अनसुंथाइ जि होनो हायो बे बिएम सोदोब चेनेलनिफ्राय जानानै आं नोंथांमोनखौ हांख्रायहरनाय थाबाय आं एकाउन्टखौ डिसक्रिपसनाव आरो लोगोसे स्क्रिनावबो होना होगोन रायजो राजाफोर मबाइल नाम्बारखौबो स्क्रिनाव होगोन आरो लोगोसे बिहामजोआबो नाम्बारखौ बुंनानै होखाबाय आंनिया बेनोसै आरोना जिखिनि आं जि हायो बेखिनिखौ आङो बिथांनोबो दाख्लै कालेक्सन खालामनायजों जाबजों आरो जोंनि बड'लेण्ड मिशन सोदोब एबा बिएम सोदोब चेनेलनो माने बड'लेण्ड मिशन अर्गानाइजेसननो माखासे सुबुंफ्रा जोंनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै अनसुंथाइ हरो बे अनसुंथाइखौनो माने आङो नोंथांनो होबाय आरोना बेबायदि आरो साफा जि हायो आरोना स' थेंक इउ स' माच गाइस जोंनि बे भिडिअखौ नायनो थाखाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि गासैबो आंगो लोगोफोर नोंथांमोना जि हायो थाइसेबाबो जुदि हायोब्ला आरोना आं बिथांनि थाखाय आं खुलुमनानै नोंथांमोनखौ आर'ज गाबज्रिनाय थाबाय थेंक इउ स' माच